खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC खौ 7 अक्ट'बर 2020 आव दाफुंनो आसाम गभर्नमेन्टआ थांखि लाबाय। धेमाजि डिस्ट्रिक्टनि UBPO इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशनआ धेमाजिनि साइमन चापरि माल्टिपार्पस अडिट'रियामाव BKWSC दाबिखौ लानानै आरो BKWSC नि सोमोन्दै गुवारै सावरायलायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनो बेनि सोमोन्दै सांग्रांथि एबा एवारनेस होनो थाखाय मोनसे गिदिर सावरायमेल खुंदोंमोन। बे सावरायमेलनि गेजेरजोंनो UBPO नि चेयारमेन बिथां पीताम्बर ब्रह्मआ 7 अक्ट'बराव आसाम गभर्नमेन्टआ बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों दासिगोन होननानै फोरमायदों। बिथां पीताम्बर ब्रह्मआ बे सावरायमेलनि गेजेरजों आसामाव BTC नि बाहेरायाव थानाय बर'फोरा गोबां बिथिं जेरै राजखान्थियाव, रांखान्थियाव, सोलोंथाइनि बिथिङाव आरो हारिमुआरि बिथिङाव BKWSC गैयैनि थाखायनो उन जानानै थालांदों होननानै फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों गोलाव समनिफ्रायनो BTC नि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बिथाङा BKWSC खौ दाफुंनो नाजाबोगासिनो दंमोन आरो सिङाव माखासे राजखान्थि सोलिनायनि थाखायनो बे बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनो हायाखैमोन होननानै बुंथिदों। दा बे BKWSC खौ BTR एकर्डनि दफायाव थानाय बायदि इउनियन आरो आसाम गभर्नमेन्टआ फैगौ 7 अक्ट'बराव दाफुंनानै होसिगोन होननानै बिथां पीताम्बर ब्रह्मआ बुंथिदों। बे बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जायोब्ला आसामाव BTC नि बाहेरायाव थानाय गं 21 जिल्लानि 10 लाख बर'फोरा माखासे उन जालांनानै थानाय मोनथायफोरखौ मोननो हागोन। लोगोसे बिथाङा बेफोर मोनथायखौ मोनफुंनो थाखाय गासै बर'फोरखौनो ज' जानो खावलायदों। US नि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ गावनाव आरो गावनि बिसिनाव COVID-19 पजिटिभ जानायखौ फोरमायखांनायनि उनावनो गोबां मानसिफोरा टुइटारनि गेजेरजों डनाल्ड ट्राम्पखौ COVID-19 जोंनो थैथोंसै होननानै आर'ज गाबहरदोंमोन। दा टुइटारआ जायफोर टुइटाराव बिदि टुइट खालामदोंमोन बिसोर गासैनिखौबो मेसेजखौ दाननानै होसिगोन होननानै फोरमायदों आरो टुइटार एकाउन्टखौबो रिड अनलि खालामनानै होसिगोन होननानै बुंथिदों। टुइटारनि बायदिब्ला सोरबा सासे मानसि एबा हानजाखौ दुखु मोनहोनाय एबा देहायारि सास्ति होनाया टुइटारनि नियमनि बेरेखा। गारि सालायग्रानो निसा जाहोनानै 3 सिखावआ गारि खावनानै लानानै थांदों। 3 सिखावनि मुङा आब्दुल लतीफ, आब्दुल कालाम आरो रहमत आली। बिसोर 3 सिखावआ गुवाहाटी लालमाटिनिफ्राय गंसे एल्ट' गारिखौ 5,000 राङाव हजाइसिम भारा लांदोंमोन। उनाव लामा ससेयावनो गारि सालायग्राखौ निसा जाहोनानै हजाइनि चौधुरी बाजार मोननायनि सिगांनो गारि सालायग्राखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै गालाङो आरो गारिखौ खावनानै लाङो। उनाव पुलिसआ गारि सालायग्रानि स्टेटमेन्ट लानानै गारि सिखाव 3खौ हमनो हाबाय आरो गारिखौबो मोनफिननो हाबाय। बकाजानाव आसाम पुलिसआ गोबां ड्राग्सजों लोगोसे 2 मानसिखौ हमनो हादों। आसाम पुलिसआ माखासे स्रेड खौरां मोननानै आसाम नागालेण्ड बर्डार कार्बि आंलंनिफ्राय गंसे गुवाहाटीथिं फैबाय थानाय ट्राकनिफ्राय गड़ 97,000 टेब्लेट मोनदों आरो बिनि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव गासै 4 करोड़नि बारा जागोन। आसाम पुलिसआ ट्राक सालायग्रा रमिकान्ता सिंह आरो बिजों फैफानाय बिकेन सिंहखौ एरेस्ट खालामबाय। हमजानाय 2आ मणिपुरनि। इन्डियान नेभि आरो बांलादेश नेभिआ लोगो नांनानै बे अफ बेंगलाव जइन्ट मिलिटारि एक्सारसाइज खालामगासिनो। बे जइन्ट मिलिटारि एक्सारसाइजखौ 3 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो 5 अक्ट'बरसिम थागोन। बे एक्सारसाइजखौ इन्डिया आरो बांलादेशनि मिलिटारिफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोरा खालामनो थाखाय मोनफ्रोमबो बोसोरावनो खालामनाय जायो। गाबोननिफ्राय जानो गोनां जोबनो गैयै साखा बन्द'खौ बोखारनानै होनो थाखाय आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एस'सिएशनखौ गांसे अफिसियेल लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों। बे लाइजामनि गेजेरजों 6 अक्ट'बराव आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज खानापारायाव आसाम मटर ट्रेन्सपर्ट एस'सिएशननि दाबिनि सायाव रायज्लायगोन होननानै बुंथिहरदों। फ्रान्सनिफ्राय लाबोनाय राफेल फाइटार एयारक्राफ्टखौ 8 अक्ट'बराव बिरहोजेननानै इन्डियान एयारफर्स डे पेरेडखौ फालिगोन। बे खौरांखौ इन्डियान एयारफर्सआ अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। दाखालैसो ब्राह्मस क्रुज मिसाइलखौ टेस्ट खालामनायाव जाफुंसारनायनि उनाव इन्डियाया आरोबाव मैया निउक्लियार केपेबल हाइपारसनिक मिसाइल शौर्यखौ उड़िसानि मोनसे टेस्ट रेन्जनिफ्राय टेस्ट खालामनायाव जाफुंसारनो हाबावबाय। बे मिसाइलनि स्ट्राइक रेन्ज एबा गावहरनो हानायनि गोहोआ 1000 किल'मिटार आरो बिनाव 200 केजिनिफ्राय 1000 केजि अजन एबा लिरथाय दैखांनो हानायनि गोहो दङ। बे मिसाइलखौ सेटेलाइटनि गेजेरजोंबो सुथुरफोरा नागिरनानै मोननाय नङा।
दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।